हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिबावबाय दे ओमफ्राय दिनै जोंहा एकदमबारे माबासो जुइससो खालामनानै लोंनो नागिरदों थाइजौखौ आरो ओमफ्राय नै फ्रिजनिफ्राय लांसै जोङो मा फिसाजोनिखौ बिगासिनो ना बिसोरखौ बेखौ बिदों ओमफ्राय माबा स्प्राइट लोंनो होनलागासिनो ओंखायनो आं लोंला मामि आं बे थाइजौखौनो जुइस खालामना होनोसै होननानै लोंनो नागिरबाय आरो दा आं बानायना होनोसै फिसाजोनो दे जुइस खालामना होनोसै दे लोगोसे नैबे पाइनापोल हानानै होनोसै आं खेबसे ब्लगाव खोन्थादोंमोन ना बे उसुंनिमोन बियो पाइनापोला ओमफ्राय दा नै राबाय ओमफ्राय बाबायाबो आफायाबो लोमजानाय मोननायखाय जाथ'वाखैमोन ओमफ्राय दा जागोन खोमा दा बिसोर रुनि खाथियाव थांदों ओमफ्राय बिसोरनोबो लेबनानै दोनसै आरो एसे माने मा आइबो बाबाबो थांदों रुम खाथियाव जों दा साथामल' बिमा बिफा फिसा साथामल' जोङो ओमफ्राय दा बेखौ मामिनो माबाना होनोसै आङो ओमफ्राय दहाय बिबौ बिबैमोना जालांखाबायना मामिना जालांबाय सयथासो दंमोन थाइथाम जालांबाय ओमफ्राय लांसै आरो गाइखेराबो नै दिनै सेटारडे ना स्कुला थाब गदों फिसाजोना ओंखायनो आङो जुइस खालामना होनोसै दे लोगोफोर लोगोसे नैखौबो लांफानोसै बंद करो जाहैसै जोंहा चल थाइजौआ हानोसै आरो हानोसै लोगोफोर न'निनोखा दे बियो एकदम सालाननि बायदिखाना जों थाइजौआ ओमफ्राय गेसावबो दं आरो अबेबा ओमफ्राय अबेबा गेसाव गैया जा गोदैखाना जाबा एकदम सालाननिफ्राय थावसिनसो मोनजालायथारो Nah, bilai. Bilai ini bisgurse. Bisgur. Yeah. Rumah, juice panen apa saya? Nah, panela, jangan panela deh. Dari jangan sebelah. Kau jangan kau jangan apa. Kau jangan apa dia. Ini dia ni. Sini hobai dah sini. Sini Jadi, betul kan? Aku biar pergi kalangan tu kabe. Ini aku sudah lihat nasi. Dikai bagai nanti saya. Semua aku biji kalau kai kan ada. Tapi dah mencapai ber. Sebelum berkaitan biji ni mencapai kai je kabe usung ada. Boleh mah? Zapai nama apa yang kita cakap sama bayi malu ya benar isi. Kita dari kalau nak sini tu. Pergi bau sini dah. Mereka ni pergi bau mana deh? Bayi yang pasal ni. Saya bayi ni yang pergi bayi dia lepas tu deh. Pergi dia bayi yang besarku. Kasih gua apa yang mau pasal sekolah. Besar माबायदि मोनदों नोंथांमोनहा आंनि बानायनायखौ आरो खोन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव दे ओमफ्राय नै आलासि फैगौलाय आंखौ दोनथ'नांसिगोनलाय लोगोफोर उफाय गैया आइ बाबामोन गैयाना दखानाव एकदमबारे कन्टिनिउ आं भिडिअखौनो मोजाङै आं खेबनो हाया आरो दोनथ'सो खेबनाय जायो नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय मिन्थिखायोना दोनथ'नानै खेबनायखौ दखानाव मानसि फैयो नालाय दखानाव मानसिनाव आरो नै दा स्कुलनि गथ'फोर जा बुरजा फैनो बैसिम मोनबायनो आंखौ लेंहैगोनसै आरो नोंथांमोनहा थांफैदोलाय ना दोनथ'नोसै फैदो Nah, sekali sama tidak. Tidak senang kan? Kamu ya? Kan, silakan.
Siara bे न' सिङाव दङ बेलाय बेजों सुदो बेजोंनो बाल्थिंजों सुदो बाल्थिंजोंनो दैया लेथ्रासोलै जोंना दैखरना हौरैनिफ्रायसो लाबोयो खावनाङाथ' बैहायबो दं फिल्टारावबो दं बैखौ हगारनानै सु स्कुलाव लेखा फरायफिननांगौ बिस्रा नोंखौबो दोनहैनोसै आं बारा अखा माजियाबो खिथु गैयामोन Ando itu tang itu mah hanai lazi sih biha logo fैबाथाय Hoi Này lưng phi đồ này nướng hết này lưng phi đồ lan sạc của nó nó phải thiếu cũng người nào ta bây giờ bây giờ thằng đó mình cũng bị sửa boost nó thằng ra cũng này bị sửa thằng mà bây giờ cứ một thằng này Oरै फैदो मामि ओरै फैदो दाबो राननो रोङा नोङो लोगोफोरनो थांजोबबायमोन दखानाव लांग्राफ्रा थांजोबबाय ओमफ्राय थाइजौआबो थाइथाम लुना होनो हायासै बुरजाथार नालाय फिसाफ्रा उन्दैफ्रा बेखौबो आं होनो हायासै एसेल'मोन नालाय लोगोफोर ओमफ्राय बिसोरनो जुइस लोंहोबाय आङो लाल साहा बिस्कुट जाहोहरबाय आङो ओमफ्राय एसेल'खाय होजोबनो हायासै आं ओमफ्राय बेखौ जानोसै जोङो ओमफ्राय माखासेया दंबावो आइमोननो दोनबाय आरो बे जुइसखौबो एसे दोनबाय आइमोननो
ने गुंद्रायबाय सुनाय लांबाय मोजां मोनाखै लां मोजां मोनाखै दे नोङो जानो नायनोसै मोनसे नेमनि आन्था